Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि केबि प्रडाक्शन चेनेलाव आरोबाव फिन बरायनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दाथ' गोदान बोसोरनि मागो दमासि फिथा जानाय सफैबायना लोगोफोर, बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। आं दा आइजोंहाय माने फिथा देनो थांफादों आरोना आइजोंहाय। बे जोंहानि आबै, ओमफ्राय बे फंबाय, आबैनि फिसौला आरोना। आं मा जागोन मिथिला, फंबायानो जागोनदां, मिथिला मा जायोथाय। ओमफ्राय आबैया जि लाजिखायो भिडिअ खालामनो होनबाथाय, माने मोखांखौनो देखायखाया आरोना, हाबसोबाय थायो, जि लाजिखायो आबैया। ओमफ्राय दा आं आइजोंहाय थांबाय फिथा देनो, आइया नेगासिनो, जुगार खालामगासिनो आइया। ओमफ्राय आं दा बेखौ देनोसै लासै लासै हायाबाबो। नायलांबाय थादो दे। आं देनायाव ना बिराद मेंदों आरोना, हां थोनो थोनो जालायलायदों। बिमाखौ अननानै देनो होलायलायाखै आंना, नांगौबा आंनो खस्थ' मोनदों बिदि आरो। माने बिमानि अननाया आलादा जायो नालाय, बेखायनो माने बिमाखौ बिराद अननो गोसो जायो आरोना। नांगौबा आंनो मेंथों, आंनो खस्थ' मोनथों बिदि साननानै आंनो बांसिन देबाय आरोना। नायलांबाय थादो जोंनि फिथा देनाय, फिथा सावनाया माबायदि जायो, गोदान बोसोरनि मागोनि फिथा सावनाया। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। अब्लासो आंबो गोदान गोदान भिडिअ लाबायनो बोलो मोनो, जायगा देखायनो हायो नोंथांमोननि थाखाय। दानाबा भिडिअखौ नायदो, गनिता बसुमतारिनि इउटुब चेनेलखौहाय नायदो दे लोगोफोर। गोजाम बोसोर बारलायबाय, गोदान बोसोर फैलायबाय। गोजाम बोसोर बारलायबाय, गोदान बोसोर फैलायबाय। ओइ सनाथि, ओइ मैनाथि, फै रंजानि, फै मोसानि, गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ जयैनो बरायदोनि। मा बुंनांगौ आंथ' एख'खौनो रोङा। माबा मोनसे बुङो मागोनि। मागोनियालाय मा फिथा खावबाय, गोथाव जानोसै। नोंथांमोननिथिं फिथा खावगोना खावाखै मागोनि, मा खबर? गोदान बोसोरा माबायदि थांखो नोंसोरनिथिं होनलाय? जानुवारिया माबायदि थांखो? नोंसोरनिथिंलाय? दे होनो बुं नोंसो। बुङाला। बुङाला आंबो टेनसन जादो। रा मा टेनसन खिथालाय, मालाय इसोरो हेल्प खालामगोन दे खिथालाय। आंनि टेनसनालाय मालै, न'खरनि टेनसन र'। माबायदि न'खरनि टेनसन खिथालाय एसे। बिहाव बिखुनजोनि टेनसन, हौवानि टेनसन, आरो गथ'फोरनि टेनसन, आरो फरायनो थाखाय फैसा गैया जादो, आरो मा खालामनानै फरायहोबावगोन, बेनिखाय सिन्था नांदो। गथ' गथायखौ हौवादोबो गोसो जायो। माथो देलायलाय मानसियालाय? मानसियालाय गोसोमखायनो हौवादोबो फसंजाला। बुरि होननानै जायो। बैसाखिलै बैसाखि जानाया अनसुला बाजैखौ बिराद अनो।
बाजै मागोनि फिथा खावदो र' मा फिथा खावदोहाय मा फिथा होयोहाय माबा होयो नारखल होदो सिबिं होदो आरो गुरु मिथाइ होदो आरोलाय सामफ्रामबो खावनानै गथ'फोरखौ जाहोयो र' मागो दमासिंबा आरो गोथाव जायो आंनि फिथा सावनाया बाजैयाथ' आरो हाथाय बाजारफोरावबो लाङोना आं हाथाय बाजाराव साहासो फिथासो फानो लावदुम फिथा गावसोरलाय बेसेबां आरो एन्थाब फिथा आरो माबा सावो मालपुवा सावो दखानाव मानसि जायोना जाया मानसि जाया थायो नालाय जोबोद गोथाव मोनो होननानै हाबसोयो र' जोंनि दखानाव गासिबो ना गासिबो हौवा लगाय हिन्जाव लगाय हाबो इयाव मा होदो देलाय बाजै खिथालाय इयाव मा होदो सिबिं होदो नारेंखल होदो मिथाइ गुरु होदो मिथाइ गुरु होदोलै साला गिदिंलायाखै नामा बाजैयालाय मोजां फेक्टरि जायाखै आरो आं बर' नङा नालाय हारसासोमोन नालाय बेनिखाय गथायखौ रोंजोबनाय जायाखै आरो होमबाबो बेसेबां मोजां रोंखो नगाय जा बाजैया मालाय बेबो हारसा नङा मायबा जाथिसो देन्जार माने माबामोन र' बैसां नङा मिरि जातिमोन मिरि जाति इमान मोजां बर' रोंगोन नालाय गाननायाबो बर'नि गानदो मानसिया माबानिमोन जुनायनि लास्ट जोबथा गारि जोबथामोन ओमफ्राय जोबोद दुखु जाबाय आरो बिमा बिफायाबो नायफैला ओमफ्राय आं बिदिनो आरो बर'फोरजों सोलिनानै थानो गोनां जाबाय आरो ओमफ्राय आदाखौ माबायदि लोगो मोनखो नोङो आदाखौलाय माबायदि लोगो मोना जानो रं नम्बर आजि जुगालाय मिथिखायो दखन रं नाम्बार नङा रं नम्बर आजि जुगाव थाखायो दा बिदि थाया होमबा थायो आन्दायलाय लांबाय लान्था दे माबायदि लाभ मेरेज जाखो आदा नोंनो खिथालाय एसे गोसो थोलायबाय मोजां मोनलायबाय आरो सिरि खारखुमा बोबाय आरो ओमफ्राय नोंथां न'नि मानसिफ्रा खबर लाफाया नोंखो खबरखौलाय मारै लाफायनोलै जोंहा मुवा मास्टार मावो आरो बिदि दुखिया न'खराव फैनायावलाय खबर लाफायनोलाय ना आरो आंनियानो दा आरो गथ'फोरा सेंग्रा जाबाय आरो आंनियाबो खुब जासिगोन नालाय आंबो रावखौबो नांलिया बिमाबो नांला बिफाबो नांला आंनियाबो न'खर गंसे जाबाय नालाय बिदिखाय र' सिन्था गैला दा आरो मागो दमासियाव फिथा खावनो सोलोंबाय आरो बर'नि न'आव फैनानै बर'नि राव बर'नि गाननाय जोमनाय ड्रेस मोसानाय मुसुरनाय गासिखौबो रोंजोबनाय जाबाय आरो मालाय बाजैया नाय बेसे मोजां हारसाबो नंबावासो मालाय बिबो मिरि जातिबावसो बेसेबां मोजां आरो खाम जानायफोरखौ मा होनो नोंसोरथ' मिथिया नालाय न' दे खिथालाय खामखौ मा होनो खामखौ आपिन होनो आरो आपिन ओमफ्राय ओंख्रिखौ आरो उइं होनो आरो ओमफ्राय फिथा सावदो होनायखौ मा होनो फिथा सावदो होनायखौ इफोरखौ आरो बुंलाबायनांला दे बेखौनो बुंदो आरो जाबाय आरो खामखौ मामोन ओंखामखौ आपिन ओमफ्राय ओंख्रिखौ उइं देन्जार भाखालै नोंथांमोना बाजैनि फिथा सावनायखौ जाफैनो हागोन जाफैनो गोसोबा जोंहा बाजै सनायाबो एसे हेल्प खालामगासिनो नै जारौआ बिराद लाजियो जोंहा जारौआ बिराद लाजिहाय जोंहा बाजैया नै इउटुब हगारनोसै आङो जाना नायनोबो हागोन आरो आंनि फिथा सावनायखौ जोंहा बाजैनि फिथा सावनायखौ जाफैनो हागोन जोबोद गोथाव जाथारदो दा आबा मा खबर मागोनि मोजां नङालाय काम जाथाराखै जाफैलाय आबा खिथाम दोनलांबाय फिथाखौ जाफैदो खनानो आं जाया खामजासो जाना खिथाया माइफोरा माबा भिडिअ खालामदो दे जाफै नै जोंहा बाजैया मा होनदो बाजै जानिया आइ बिखुमजो खानिया बरिया जनानै नायबाय थादों आरो ना बिखुमजो सानैया जिरायना नायबाय थाग्रा बिहामजो सानैया सावग्रा जा आब' गोदोरा नायबाय थाग्रा
आब'आ नायबाय थाग्रा बिनानाव सावबाय थाग्रा देलाय बाजै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो होलाय आं जेबो मिथिया बेफोरखौ फिथाल'सो सावनो रोंगौ आं जा बिबोनांनि चेनेलखौ साबसक्राइब खामोन दे सासेया बुंना होनाया बेथ' जेबो बुंखाया लाजियो लाजि सुला खब्ला ए नायलाय हाथाया गिसाव नायलाय नै हाथाया गन्थ'आव ओंखारदों नायलाय गन्थ'आ मा जानायबा सना गन्थ'आ नै थैया नोंनिया दहाय सोरजोंबा लोगोजों गेलेबाय थानायानो बुना हरजाबाय हनै जाना आबाया आबाद थुख्लुआ हाथाया जि गेसावखा नायलाय हाथायखौ नायलाय नायनि हाथायखौ गन्थ' गिदिर मेगन गिदिर खुगा गिदिर हाथाय गिदिर हे गाइस होनलाय खुलुमबाय गाइस आनैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोन मा फिथा सिथा जाखो नोंलाय बाजै निजेनि खावदो नालाय आरो जाना नायदो आरो गोथाव जादोंना जायाखै ए ओमफ्राय रेस्ट लाबाय नामा एसे आं रेस्ट लाबा आब'आ खावदो नालाय दा नायदो आरो ए बिदिसो खोथाया धुला नङा माबा मोदानदो सिमना होनाङा इसानाव थाना फैदो जाना फैदो गरबारा जादो र' गारियानो खिथिलांबाय थायोना तामान गोजान खानाय बाजै सिमना होनाङा रंफोरखौ गुदु गुमाया फिथा संनायखौनो गारिया खारखाया फायनांगौ आरो बिसानिखौ गारि हमना फायफिननांगौ ओरै जानि आबैया होनलाय ओइ नै जानि आबैया गोसान आबै इनिफ्राय ओंखारबाबा माखौ बेला आबै गय जादों ना हनै आबैया आंनो बहर गय नों गथ' मानसियानो गय जायो सोरबा गय जाया जायो दे सेलफि खालामनो